हे लोगोफोर जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय दानाय लुनाय थारैनो जोबोद समायना आरो जोंनि बर' रायजो राजाफोरा माबायदि न' बां लुनानै थायो आरो गुबैयै न'मा न'खौ माबेथिं लुनाय जायो इसिं न'खौ माबेथिं लुनाय जायो बाख्रि न'खौ माबेथिं लुनाय जायो बेनि गासै खोथाफोरखौनो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन दानिया थुदो लोगोफोर सासे आदानि हेफाजाबै बे बर' न'खरनि सोमोन्दै गुवारै मिथिना लानि साहाथिं जाहैबाय साहा न'मा न' ओके साहा न'मा न' औ साहा न'मा न' सानजाहा बाख्रि ओमफ्राय खोलाहा सौरा न' माने खोलाहा बे बाहेरा न' दाहोनाफोर दोनग्रा आरो सोनाबहा जाहैबाय इसिं न' आरो जोंनि गोबां सुबुङानो जे इसिं न'खौ सानजाहा बानायनाय सानजाहा बाख्रि जायो सानजा साहा बानायोब्ला बे जाहैबाय न'मा न'जों दा न'मा न'जों थायोब्ला इसिं अखं खफ्रा बे इसिं अखं खफ्रा होननानै जुदि इसिंखौ जुदि साहानि न'आव दोनफायोबा बाहाय माने बासन बत्र जेबो बाहेरायाव बरननो मोना आरो न' सिङाव थानांगोन आरो बे जाबाय बिस्वहरि बारि खना बारि बेंग्रा बियो बारि न'नि बाउन्डारिनि बाहेरायाव थायो बियो आरो बिस्वहरिखौ जोंनि न'मा न'नि सा सानजा खनायाव दोननाय जायो आरो जाहैबाय बाथौ सिथ्ला गेजेराव लखिया न' सिङाव बे जाबाय बाथौ जोंनि आफा बोराइ बाथौ बर'नि जि धोरोम दा बिनिफ्राय आरो ओरै माखासे बुस्थु दं ओरै लामायाव हाबजेननाय लामायाव दैखर थायो खोला सोनाब दैखर दा बेनिफ्राय नैबे खोलाहा सौरा न' जाबाय दा बेहाय दाहोनाफ्रा जेलानाखि मोसौ मोसा खाखाङो दानि जुगावथ' दाहोना गैला दा बे हिसाबै माने नैबेखौ दाहोनाफ्रा जेला मोसौ मोसा खाखाङो अब्ला फाथो फाखायो बे फाथो फाखाग्राखौ होनो खेरेफाजों फाथो फाखायो दा बेनिफ्राय नै बाहाय सौरा न'नि खामसालियाव थायो एम्फौ जालि जिहेतु माने जोङो एम्फौ फिसियो बर'फ्रा एम्फौ फिसिनाय एम्फौ जालि होनो बेखौ दा बे एम्फौ बे फिथोब बे एम्फौनिफ्राय फिथोब ओंखारो बे फिथोबखौ जों माबायदि आबै आबौमोनहा माबायदि थावख्रि फिदिंनानै एम्फौनि फिथोबखौ दिरुं बानायो आरो बेबायदि सानानै दिरुं बानायो बेनिफ्राय एम्फौनि थावख्रि माबा उल जिखौ बेजोंनो बर'नो बे जाहैबाय सौरा न'नि खामसालियाव जाहैबाय इसानसालि जि दाग्रा न' दाथ' गोबां सुबुङानो बाहायला बेखौ जा जोंनिया ना जानांगौब्लाबो जों ना गुरला बेखौ बाहेरायाव थांनानै जोङो हाथाय बाजाराव बायनानै जायो नङा होमबा मानसियाबो हाग्रायारि जुनार सिखार खालामो बे जाबाय जोंनि बर' सुबुंनि जोंनि सिखार खालामग्रा बेखौ जोङो बहाय नुनो मोनदों गरखा खैसार दा नैबे खैसार एन्जर साग्रा दानि जुगाव एन्जरबो जानाय मानसि गैला खिन्थु दा नैबे फुकेट हुंखा बावखा होनो बे ससरग्रा सिंखायबो नुला दा बावखा खखा आरो नैबे सिल्लि ना सारनानै जाग्रा आरो नैबे जाहैबाय सेन ना सारनानै जाग्रा जानथा आरो लावथाय बे जानथा आरो लावथाया जौ सरग्रा जौ हायखांग्रा नैबे लावथाय बे खाखि ना साग्रा नैबे खख्ला बे जाबाय थिंख्लियाव जौ सरग्रा नैबे हाथर देख्रुबग्रा थरखा बे थरखा जाहैबाय बैसागु डेन्स मारिग्रा बे थुनज्रिया जाहैबाय न' ओलाबग्रा आरो खुर'फ्रा माने दै लोङो साहा लोङोमोन बेजों ओमफ्राय नैबे खारदैखौ सरो बेबायदि फिल्टार खालामो दा नैबे जलंगा मना होनो बेखौ बायदिसिना बुस्थु सोनानै दोनो नैबे माइ हुथुमग्रा रयना बे लौथि मोसौ होग्रा नैबे मोनायाव ना गावग्रा जाख्रा दा नैबे रुवा सिंग्रा नारजि गोरान बे थफ्ला दोननानै गोबां बोसोर जायो दा नैबे माइ जोलै दोनग्रा माइज्लि दा नैबे उवाल गायहेन बे गायहेन नैबे थांगोन बेदर गोदानानै जाग्रा दा नैबे लावथाय दुंग्रा संख्रि आरि दोननानै जायोमोन गोदो बयाम गैयियाव बे खबाइ जेखाइ नैबे दन जाहैबाय माइ सुग्रा लाखिग्रा गोदो सेरफाल्ला गैयामोन नैबे जाहैबाय जथा खफ्रि होनो बेखौ बर'फ्रा आरो नैबे गांजेमा खफ्रि आरो मुफुर खफ्रि आदानिसिम थेंक इउ जोबोर रोजा साबायखर थाबाय बिथाङा जोंनि बर'नि जि न'खराव मा दङ मा बाहाय बिथाङा मोजाङैनो बुजायनानै होबाय जों बेयाव नुनो मोन्दों माने गासिबो जोंनि बर' सुबुंफोरा जि बाहायदोंमोन गासिबो नेचारेल नङा होमबा जे औवानि जि गासिबो माने औवा दंफांनि गासैनिबो आखाइजों बानायनाय गोजा आरो मोनसेबो माने दखानाव बायनाय बा बाजाराव बायनाय नङा आरो बर' न'खराव मा दङ मा गैया बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सुंद'यै दिन्थिनो नाजादों भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब